जाजागौमोन नामा जानायाव बेवहाय आं फन हरना बुंहरगोन बेखौ बे स्टेटासाव आं मा नुगासिनो दं बे बोरमाया बारस'बा आं गोलैयामोनलै बे बोरमाया बारस'नानैसो आं गोलैबाय बेफोरबायदि जोंनि स्पर्ट्स बाइकआ बेफोरबायदि लासै सलिजालै आदा दिस इज स्पर्ट्स बाइक दिस इज नट ग्लेमार बाइक स्पर्ट्स स्प्लेन्डार बाइक एरखम आरोना डायलग बिसा थामहिनबा बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएसन बे बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएसनजों बानजायनाय ब्रैथि जे बर' सावथुन जे बान्था राननाय हाबाफारि बेयो थांनाय 28 डिसेम्बर बेहाय बरमायाव जानानै थांबाय आरो बेनिनो नैबे सुंद' सावथुन थामहिनबा शर्ट मुभिनि थाखाय रानार आप बान्था मोननो हानाय मिना जे शर्ट मुभि बेवहाय नैबे फंबायमोना बे बान्थाखौ मोननो हादों नैबे समाव आङो बिपुल बसुमतारी बिनि हानजाजों जों सावरायदों आरो बिथांमोननिफ्राय माबोरै बे बान्थाखौ मोननो हाखो आरो बान्थाखौ मोननानै बे रानार आपखौ मोननानै बिथांमोना माबायदि थुलुंगानाय मोनदों नैबे समाव बिथांमोननिफ्राय रोखायै मिन्थिना लागोन गिबियावनो नोंथांमोनखौ कंग्रेचुलेसनखौ बावबाय खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि एजिसिनि प्रडाक्सननिफ्राय गाहाम हामलायनाय एबा खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय बे बोसोरनि 2022 मायथाइनि जितु ब्रैथि एवार्ड राननाय हाबाफारि बिसानि बेवहाय बिसानि सारमोना मोनसे सुंद' सावथुन बादायलायनाय हाबाफारि कम्पिटिसन फार्स्ट एवार्ड होनो लादोंमोन बेवहाय जोंबो एजिसिनि प्रडाक्सना मोनसे मिनामोननि सुंद' सावथुनखौ बाहागोआव नमिन खालामदोंमोन बेवहाय जोंनिया सेथि रानार आपआव जायगाखौ आवग्रिनो हादोंमोन दा बेहाय जाखिनि बिसानि बानजायनायाव नैबे गिबि खेबनि थाखाय थामहिनबा नोंथांमोना बेहाय बाहागो लानानै पार्टिसिपेट खालामनो रानार आपखौ नोंथांमोना मोननो हादों आरो मा बुंगोन बे समाव बिसाखौ बे नोंथांमोना बे सुबिदाखौ होनो हाबाय नोंथांमोना सार्टिफिकेटखौ होनो हाबाय माबायदि बुङो गिबियावनो आङो बिसानि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट लोगोसेनो बिबानाव थानानै खामानि मावनाय सारमोनखौ थेंक इउ होनो सानो मानोना बेफोरबायदि सुंद' सावथुन गिबियाव बादायलायनाय हाबाफारिफोराव जों बाहागो लानो मोनफेराखैमोन ओरैनो इउटुबावसो सर्ट कमेडि भिडिअ बानायबाय थायोमोन दा बेहाय नोंथांमोना बिरादनो गोबां जों नुनो मोन्दों इउटुबनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बिदिनो सर्ट मुभिफोर बानायो कमेडिफोर बानायो दा बेहाय माबायदि नोंथांमोना बानायनाय जायो आरो बेहाय नोंथांमोननि केरेक्टारफोरा साबैसे सुबुंफोरा ओरैनो जोंनि प्रडाक्सनाव 7 दं बेनिफ्राय केमेरामेन सासे दं जोंहा एडिटिंबो खालामो बेनिफ्राय जों जतिस दैमारि ओमफ्राय आं बिपुल बसुमतारी बांसिन जों सानैयानो बे चेनेलाव एक्टिं खालामो कमेडि एक्टिं खालामो दा बेखायनो गिबियाव बानायजेननायाव दिनैसिम बेसेबांसो बानायखो जोङो गिबियाव 2019 मायथाइयाव जों बे प्रडाक्सनखौ खुलिदोंमोन लकडाउननि एसे सिगां बेनिफ्राय दा जों गासै 31थासो जानांगौ दासिमहालागै बेहाय माबोरै टारगेट लाखो नोंथांमोना जे बे लाइनाव थामहिनबा नैबे सर्ट मुभि बानायनो बा सावथुन मुलुगाव फैनानै नोंथांमोना खामानि मावनोखौ माबोरै थांखि लानाय आरो आं जिमानखौनो मिथिगौ नोंथांमोना जिखिनि बे प्रडाक्सनाव दं गामि दरसेनिनो लाइमोन जाखांफु लाइमोनफोर दा बेहाय माबायदि बे लाइनाव फैखो बा बे सावथुन दिहुननायाव नोंथांमोना थुलुंगा मोनखो जोङो गिबियाव बिराद गोसोखामोन एसे मोसायोमोनबो जोङो आगोलो बेनिफ्राय जोङो मोनसे साननायसै मोनसे आजिखालिथ' इउटुब चेनेल खुलिनानै बयबो सर्ट मुभि खालामो बेवहाय जोंबो हागोन खोमा होननानै जोङो गिबियाव मोनसे बानायनायग्रोदो बेनिफ्राय जानाय बायदि मोनबाय मानसिफोराबो मोजां मोनबाय एबारो जों बिदिनो बानायलांबाय थानाय जादों आरो बेखौनो बुंगोन इयुन समफोरावबो माने जोङो इउटुबाव सर्ट मुभि कमेडि बानायनायजों लोगोसे बिदिनो माखासे कम्पिटिसन दा नै जोंनि मिनाया फार्स्ट रानार हिसाबै सिलेक्सन जादों बेवहाय बिदिनो नेसनेल लेभेलालागैबो हरनायनि सानदों आरो बेखौ माने नोंथांमोननि फिउचार प्लेनिं औ आरो मोनसे खोथा जोङो मोनसे 2000 मायथाइयावनो 22 मोनसे अरनबारिनि जोहोलावजो मुंनि मोनसे डकुमेन्टारि 1 घन्टानि बानायदोंमोन बेवहायबो रायजोफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोनदों
नंगौ बिथांजों जों सावरायबाय थादों आरो बे समाव आङो फंबाय सासे दङ फंबाय माबायदि मोनदों गोसोखौ जे नैबे नोंथांमोना बिसानि जि बानजायनाय नैबे शर्ट स्क्रिनिंआव नोंथांमोननिया रानार अप मोननो हाबाय बिना बे सावथुनाव गोसोखौ माबायदि मोनदों? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोनसिम गासैबो खुलुमनाय बावहरग्रोबाय। आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों माने जिहेथु फार्स्ट टाइम जेनेबा एवार्ड सेरेमनि जेनेबा कम्पिटिसन फार्स्ट जेनेबा एबारनो बानायदोंमोन नालाय ओमफ्राय बेयाव फार्स्ट रानार आप जानो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। सोरखौ साबायखर होगोन बे समाव बे थुलुंगानाय सोरखौ बुंगोन बा नोंथांमोननि जिखिनि बेहाय शर्ट मुभि बानायखांनायनि उनाव बे बान्थाखौ मोननो हाबाय दा माबोरै नोंथांमोना बे बान्थाखौ मोननो हाखांनायनि उनाव प्लानिंआ मा जागोन उननि समावथ' जों बिदिनो शर्ट भिडिअ'आवनो जों माने नाजालांबाय थागोन मोजां खालामनो जेनेबा इन्टारनेसनेलथ' हास्लाबथ'वा नेसनेल लेभेल बेफोरबायदियाव जों हरनो नाजागोन। दा जिहेथु मिनाखौ बानायबाय बेफोरबो आरो साबसिन हागोन नामा बेखौ जों नाजागोन आरो कम्पिटिसनाव जों बाहागो लाबाय थागोन आरोखि। ओमफ्राय आरो जों नैबे 2023 बेयाव जों मोनसे फुल मुभिबो सानदोंमोन मोजां प्रडिउसार मोनोबाथाय जों बानायगोन आरो प्लेनिं बानायदों आरो बेनिफ्राय दा माने साक्सेस माने रायलायनाया माने टारगेटआ माने जाजोबथ'वाखै माने खिन्थु मोजां प्रडिउसार मोनोबाथाय जों बानायगोन। दा बेहाय नोंथांमोना जिखिनि सावथुन बानायबाय दा बेहाय रायजो राजाफोरनि रेसपन्सआ माबायदि बे रायजो राजाफोरा नोंथांमोननि शर्ट मुभिखौ नायनानै माबायदि नोंथांमोना थुलुंगा मोनो? जोबोद माने मोजां मोनदों माने फार्स्टआवथ' बुंनो थाङोबा माने बारा एसेबां सापर्ट मोनाखैमोन बेनिफ्राय जोंनि ओनसोलावथ' गामिनिफ्राय जों एसे एनैखौ मोनदों खिन्थु दासिमहालागै जेनेबा दासिम माने जोबोद माने गोबां मानसियानो जेनेबा सापर्ट होदों आरोखि माने जोबोद गोजोननाय मोन्दों माने जोंनि एरियानि बहाबा थाङोबा जेनेबा मानसिफोराबो जेनेबा बेलेगफोराबो जेनेबा दा राव होयो जेनेबा सापर्ट होयो मोजां मोनो ओमफ्राय बेखौ नुनानै माने जोबोद माने गोजोननाय मोनो आरो जेनेबा बेफोरबायदि जेनेबा सापर्ट होयोबा थुलुंगा होयोबाथाय जों माने गोजौ फारसे माने आवगायलांनो माने राजि आरो जेनेबा स्टेप बाय स्टेप जों बारलांबाय थागोन आरो जेसेनो जेनेबा हायो एसेनो मोजां जों बानायनो नाजाबाय थागोन। फंबाय सासे दंबावो बेनिफ्राय मिथिगोन बे फंबाय मा बुंगोन जे बे बान्थाखौ मोननो हाबाय जे बिसानिफ्राय नोंथांमोना मोननो हाबाय माबायदि बेहाय थाब जादों खामानि मावनो बे कम्पिटिसनाव गुबुन शर्ट मुभिफोर फैदोंमोन दा बेवहाय नोंथांमोना सिमां दंखायोमोन नामा जे बेखौ मोनगोन होननानै एसपेक्टआ माबायदिमोन? गिबियावनो आं खुलुमनायखौ बावहरग्रोबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम। दा जोङो बेखौथ' डाइरेक्टलि बुंनो हाया जेनेबा मा होनो जों मोनथारगोन बेखौबो जों सानाखैमोन जेनेबा जों फार्स्ट हिसाबै जेनेबा माबामोन आरो जेनेबा जोंबो माने फार्स्ट हिसाबै जोंबो एसे कनफिउसो जादोंमोन जेनेबा मा स्टाइलाव बानायबा मोजां जागोन जेनेबा जों बे लेभेलाव माने भिडिअ हरफेराखैमोन नालाय ओमफ्राय जोङो बिदिनो एसे एनै जेनेबा मिथिनायफोरनियाव एसे गेदेर गोलावफोरनियाव एसे नलेज लानानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय भिडिअ बानायनानै बिदिनो जों जेनेबा हरनानै ओमफ्राय दा जोंनिया देरहाबाय आरोना जेनेबा देरहाबाय माने जेनेबा फार्स्ट रानाराव जेनेबा देरहाबाय आरो जेनेबा जोङो ओमफ्राय बिदिनो आं साबायखर होनो सानो थारमाने बिसानि गासै दैदेनगिरि सार बिथांमोनखौ माने जोंखौ बेसिम माने चान्स होनायनि थाखाय आरोना माने बेखिनियालागै माने जोंखौ बादायलायनायाव चान्स होनायनि थाखाय आं साबायखर बावो माने बिथांमोनखौ दा बेखिनियानो आरो जेनेबा बे कम्पिटिसनाव हरनो थाखाय बा शर्ट मुभि स्क्रिनिं खालामनो थाखाय माबायदि प्रसेसआव थांनांगौ गोबां बिदिनो जोंनियाव बर'नि शर्ट मुभि खालामग्राफोर दङ लाइमोनफोर दङ इउटुबाव होयो बिथांमोना गोबां गावसोरनि जि प्रडाक्सनाव बिथांमोना होयो दा बेवहाय माबायदि थांनांगौ माबायदि प्रसेसआव बेखौ लांनांगौ फोरमायनांगौ बेखौ आं बुंनो सानो जेनेबा जाय बेलागा इउटुब बानायो जेनेबा इउटुबाव भिडिअ नागारो आरोना बिथांमोना जेनेबा एसे जेनेबा गावखौ जेनेबा माबा खालामनो थाखाय जेनेबा बिथांमोना एसे मा बुंगोन बेखौ जेनेबा माबायदि प्रसेसआव लांनाय जे नैबे बिसा बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसनाव नोंथांमोननि जिखिनि भिडिअ बे थामहिनबा नोंथांमोना सावथुन बानायनाय शर्ट मुभि बानायनाय बेखौ स्क्रिनिं खालामनो थाखाय मा प्रसेसआव थांनांगोन बै लाइमोनफोरा जाय बिथांमोना दिनै प्रडाक्सन खालामो दायो बिथांमोना शर्ट मुभि बानायो बिथांमोना बै कम्पिटिसनाव हरनो थाखाय बिसानि कम्पिटिसनाव हरनो थाखाय माबायदि थांनांगोन बिथांमोना बिसानि जाय बेलागा इउटुब बानायो बिथांमोना एसे एनै मिथिखायो जानांगौ
आरो जेनेबा जोंबोथ' एसेबां एक्सपिरियेन्स गैयामोन फार्स्ट टाइमाव ओमफ्राय बेबायदिनो जोंबो माने गेदेर गोलावनिफ्राय एसे नलेज लाबाय नलेज लानानै ओरै थोरै बानायनांगोन जेनेबा मोनसेखौ जेनेबा एवार्ड लाइनाव हरनाय सिस्टेमा जेनेबा बे जोंबायदि जेनेबा ससियेलि जेनेबा माबा मोनसे रिजन थानाय जेनेबा मेसेज होनो हानाय जेनेबा बिदि जानांगोन आरो ओमफ्राय एसे जेनेबा जोंनि बायदि सादा सिदा बेबायदिबा जानाय नङा एवार्ड लाइनाव थांनो गोनां जों एसे साननो गोनां जागोन आरो जेनेबा एवार्ड लाइनाव थांनायनि मेन माबाया जेनेबा एसे जाय भिडिअखौ बानायगोन जों एसे मोजाङै जेनेबा मोजां जानांगोन आरो जेनेबा बियो सारमोनजोंबो एसे माबा जेनेबा नायथावथाव जेनेबा गनायथावथाव मोनसे माबा जानांगोन जेनेबा बेबायदि लेभेलजों थांनांगोन आरो ओमफ्राय जोंबो बेबायदिनो मिनाखौ हरदोंमोन ओमफ्राय मिनाखौ हरनाय हिसाबै जेनेबा सारमोननि माबानायाव जेनेबा जों अनसायनायाव जेनेबा फार्स्ट जायगा मोन्दोंमोन नालाय जेनेबा एबारसो फार्स्ट जोंनाबो ओमफ्राय बेवहाय माने जोङो माने फार्स्ट रानार आपखौ मोननानै जोङो जोबोद गोजोनदों आरो ओमफ्राय बिसाखौ माने जोङो थेंक इउ होनो सानो जेनेबा आरोबाव जों सावरायबावगोन प्रडाक्सननि जे बिथांमोनजों बिगोमा मोनदों बे स्क्रिनिं हरनायनि थाखाय प्रसेसा माबायदि जागोन बे नोंथांमोना बेहाय बिसायाव हरबाय दा बेवहाय माबाफोर क्राइटेरिया दं नामा बेखौ दैथायहरनो थाखाय नैबे नोंथांमोना मिनाखौ दैथायहरबाय माबायदि दैथायहरनांगौ बे जिल्ला लेभेलनिफ्राय ना सेन्ट्रेल लेभेल बेखौ माबायदि हरनांगौ माखासे सुबुंफोरा जाय बिथांमोना सर्ट मुभि बानायो दा बिथांमोना कनफिउज जायो जे बे लेभेलाव हरनो थाखाय माबायदि हरनांगौ खायसेनाव आइडिया गैया गोबां बिदिनो गामिनि भास्ट एरियानि सुबुंफोर दङ बे नैबे ससियेल मिडियायाव बा इउटुबनि गेजेरजों बिथांमोना सर्ट मुभिफोर बानायो कम्पिटिसनाव हरनो थाखाय बिसानि कम्पिटिसनाव हरनो थाखाय माबायदि हरनांगौ दा बेखौ गिबियाव जिल्लाया रिक्स लाग्रोदोंमोन बे बोसोर देग्लायसो फार्स्ट 2022 मायथाइयावसो बिसाया सर्ट मुभि बादायलायनायखौ लाखादोंमोन दा बेवहाय गिबियाव जिल्लायाव मोनसे जुरि कमिटिया नायग्रोदोंमोन जोंनि जिल्ला सालबारि जिल्लायाव मोनबा सर्ट मुभि फैदोंमोन बेवहाय मोननै जिल्लानिफ्राय लांनाय जादों सेन्ट्रेलसिम दा बेवहाय जोंनि मान्दार बिबार मोनसे दङ आदा नायस्रांनि ओमफ्राय जोंनि मिना दंमोन हरै बिसोरो जुरि कमिटिया जोंनि जिल्लायाव बे मोनबानि गेजेराव सिलेक्सन खालामनानै मोननैखौ सेन्ट्रेलसिम दैथायहरदों दा सेन्ट्रेलावबो माखासे जिल्लानिफ्राय बिदिनो मोनफैबाय बेवहायबो आरो नायबावनानैसो 22 ना मा बेबायदि जादों 22 सेन्ट्रेलाव माखासे जिल्लानिफ्राय सहैनो हादों बेवहाय जोंनिया जोबोर गोजोननायबो होनना बुंनांगोन खारन एसेबां बुरजानि गेजेराव फार्स्ट रानार आप हिसाबै देरहानो हाबाय बा मासिखौ लानो हादों जोबोर गोजोननाय मोनदों दा बेहाय जिल्ला जाय बिथांमोना सर्ट मुभि बानायो थामहिनबा जाय बिथांमोना बे मुभिखौ बानायो दा बिथांमोना जिल्लायाव कानेक्सन खालामहरनांगोन बेनि उनाव जिल्लाया बे जुरि कमिटिया दाना होजानाय जुरि कमिटिया सेलेक्ट खालामनानै बेखौ सेन्ट्रेल लेभेलाव हरनाय जायो नङा होमबा दा बेहाय माबायदि केरेक्टारखौ नुनो मोनगोन थामहिनबा बिथांमोना दिनैनि तारिखआव पाब्लिश खालामाखै नङा होमब्ला ससियेल बा इउटुबाव बेखौ पाब्लिश खालामनाय जायाखै दा बेहाय माबायदि केरेक्टारखौ बा माबायदि बेवहाय सिनखौ नुनो मोनगोन फोरमायनो हागोन जोङो दा बेखौ मोनसे फ्रि फेस्टिभेल वे बेबायदि जायो कम्पिटिसन बे मोनसे वेबसाइटआव जोङो हरग्रोनायनि माबा लादों बेखौ दाथ' जों बेखौ इउटुबाव होथ'नाय जानाय नंथ'आ बेखौ हरै हरनाय जासिगोन नालाय बेबायदि ना केरेक्टारा माबायदि जागोन बेहाय दा बेहाय माबायदि रल जादों माबे बिथिंखौ लानानै नोंथांमोना बेखौ बानायनाय जादों जोंनि बे मिनाखौ मोनसे समाजारिखौनो बुंजागोन खारन बेवहाय आं एसे फोरमायनाबो होजागोन ना ओरैबायदि सासे उन्दै हिन्जावसा दं बेवहाय जे सानफ्रोमबो बियो बाजाराव मैगं लांबाय थायो बेनिफ्राय बेहाय स्कुलावबो थांनांगौ दं गाव स्कुल इउनिफर्मजोंनो लांखायो बाजाराव मैगंखौ बेनिफ्राय बेवहाय गावनि माबाखौ सानो बे जेब्ला लेट जायो स्कुलाव थांबा माने पानिशमेन्ट मोनो इयो बेवहाय आरो जों लास्टाव जों बेखौ देखायदों बिमाया मेगन खानि बिमाया बेफोरबायदि जायनि थाखाय बे रांखान्थि आंखालखौ न'खरनि रांखान्थि आंखालखौ सुफुंनो थाखाय बे गथ'आ माने गावनि फरायनायजों लोगोसे बै खामानिखौबो मावलांनांगौ जादों नाथाय समखौ बियो माने हमस्लाबनो हायाखै बिथांमोना मिनानि सोमोन्दै फोरमायबाय आं फंबायमोननिफ्राय मिथिनो लुबैगोन जे गोबां बिदिनो सर्ट कमेडि मुभि बिथांमोना बानायबाय दा बिनि गेजेराव गोबां बिथांमोना 31+ नैबे सर्ट कमेडिखौ बानायबाय एज ए प्रडाक्सनाव बिथांमोना पाब्लिश खालामनाय जादों आरो बेनिनो मोजां केरेक्टार बिथांमोना रल खालामदों आरो जायखिजाया फंबायमोननिफ्राय जेरै कमेडि बानायो नङा होमबा बे कमेडिनि जायखिजाया नोंथांमोननिफ्राय नैबे समाव आं कमेडि खोनासंनो थाखाय लुबैयो
दा गासै भिडिअनि गेजेराव बांसिन रायजोफोरजों अनसायजानाय बा भाइराल जानाय मोनसे माबा थायो दा बेवहाय जोंनि एजि कमेडि किं बे भिडिअ माखायाव मोनसे दङ बिराद भाइराल जादों बेयो दाथ' माने बोरै माबामोन डाबल मिनिंमोन दा बेखौ बिराद भाइराल खालामदों दा आं बुंनोसै माने सासे सिख्लाया नारें लाबोगासिनो दं थाइनै नारें लाबोगासिनो दं बेखौ जों केमेरायाव स्टाइलिश खालामथ'वाखै बेनिफ्राय जों सानैजों फैयो लामाजों मोनसे लामाजों दा बेवहाय माने सानैजों बिराद मोजां नायो सिख्लाखौ नुनानै बेवहाय नायो आरो आरामसे बेनिफ्राय बुङो नारें गिदिर गिदिरथार होनना बुंदो इयो बेनिफ्राय आं बुङोमोन जाजागौमोन नामा जानायाव आं बे डायलगखौ मारियो आरो ओमफ्राय लास्टावसो जों बेखौ देखायहैयो आरो मानसिफ्रा बेखौनो माबा मोनसे गाज्रि सन्देह बायदि माबानानै माने बिराद भाइराल खालामदों माने नेगेटिभ खिन्थु बिदि नङामोन बुस्थुआ बेखौ बुंदोंमोन आरो जाजागौमोन नामा जानायाव आं नैबे डायलग होदोंमोन आरो बिदि दा बहुद भाइराल जादों बेयो आरो रायजोफोरजों अनसायजानाय रुमबां प्रडाक्सन मोनसे दं बेवहायबो मोनसे रल मोनदोंमोन आंना गार्लफ्रेन्डआ शुटिंआव दङ थारमाने बेबारथ' फेसबुकाव आं वाट्सएपआव नुबाय बे सिख्लाया माने मोनसे सिन दं आरो गुन्दाफोरा माने बारसिनां जायो माने बेवहाय आं फन हरना बुंहरगोन बेखौ बे स्टेटासाव आं मा नुगासिनो दं आं बेबायदि बुङो आरो बेनिफ्राय बे बुङो डाइरेक्टरानो बिदि थिनबाय नालाय ओरै रखम जेनेबा आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना बेफोरबायदि शुटिंआव थांनो नाङा होननानै आं बेफोरबायदिखौ सुखुवा दै नाङाबा नां रखरा ओरैबायदि मोनसे डायलग दं आरो दा बिराद भाइराल जादों मोजां मोनदों बेवहाय दा बेफोरबायदिखौ उनाव बेफोरबायदिनो माने मोजां एक्टिं खालामलांनो सानदों आरोखि बिराद मोजां मोनो अनसायनाय मोनो रायजोफोरनि बिदिनो बै अडियेन्सफोरा नोंथांमोननि बे कमेडिफोरखौ नायनानै जोबोद अनसायनायखौ मोनो जेब्ला फिल्डआव थाङो लामाफोराव थाङो जेब्ला बेरायनो थाङो अब्ला माबायदि पाब्लिकफोरनि रेसपन्सआ माबोरै रेसपन्सआ बेनो जायफोर माने मोजां मोनो बिथांमोना समाव आदा ओरै रखम आरो सेल्फिफोर लानो नागिरो बिदिनो बेवहायनो माने बिराद गोजोननाय दं आरो माने बिराद गोजोननाय बेवहायनो दं बिदि फिउचार मा खालामगोन मा बुंगोन फिउचाराव माने बिदिनो भिडिअ बानायलांनायजों लोगोसे गावनि दा फरायगासिनो दं आङो BA फरायगासिनो दं नै जोबसिगोन लास्ट इयार मोनफैबाय बिदिनो फरायनायजों लोगोसे गावनि खामानिजों लोगोसे बिदिनो एक्टिंबो खालामलांबाय थानोसै बेखौ सानदों आरोखि फंबायनिफ्राय बयबो सिनायखायो फंबायखौबो आं फंबायनिफ्रायबो डायलग मोननैसो खोनासंगोन दे फंबाय जायखिजाया बे सावथुन जायखिजाया नोंथांमोन कमेडि बानायो बेनि गेजेराव मोनसे जायखिजाया मोनसे फेस्ला कमेडि बुंनो थाखाय खावलायो माने मोनसे सिनेमा आरो बेखौथ' दाख्लैबावैसो हगारदों माने नै जा बिफुल माया माने लामाजों थाबायलांबाय थायो आरो जेनेबा ओमफ्राय आं माने बाइकजों माने फैयो आरो आं माने बिराद जराव फैयो माने ओरै फैयो आरो जेनेबा स्पिडाव ओमफ्राय दसेनानै माने इनि सिगाङावनो आं माने लटप गोलैयो माने ओमफ्राय गोलैनानै ओमफ्राय बियो आंखौ थांनानै मा जाखो जाहैबाय माने बोखांबाय ओमफ्राय जेनेबा इयो होनबाय जेनेबा मानो बिदि सलायनांगौ बेफोरबायदि बुंबाय आरो जेनेबा ओमफ्राय आं बेखौ होनबाय बे बोरमाया ओरैखम आरो जेनेबा बे बोरमाया बारस'बा आं गोलैयामोनलै बे बोरमाया बारस'नानैसो आं गोलैबाय ओरैखम आरो जेनेबा ओमफ्राय होनबाय बेखौनोथ' बुङो एक्सिडेन्ट ओरैखम माने ओमफ्राय आं होनबाय मा होनो आं ओरै होनबाय आरो जेनेबा बेफोरबायदि जोंनि स्पर्टस बाइकआ बेफोरबायदि लासै सलिजालै आदा माने 20-50 बेफोराव जों सलायनानै जों माने बेफोरखौ सलायनो जों लायाखै एरखम आरो दिस इज स्पर्टस बाइक दिस इज नट ग्लेमार बाइक सुपार स्प्लेन्डार बाइक एरखम आरोना डायलगा जों बेफोरबायदि बाइकखौ ओरै साखा थिखांनानैसो सलायबावो एरखम आरोना डायलगा माने बेनिफ्राय बिदिनो आरो ओमफ्राय इयो मोनसे थांबाय जेनेबा ओमफ्राय आरो बेलेग दङ माने मा होनो बिफुला माने सासे सिख्लाजों रायलायहरो आरो माने फन रायलायहरो माने रं नाम्बार ओमफ्राय रायलायनानै एबार इयो होनबाय इयो होनो आरो जेनेबा नामा मामोन मा नाम लादोंमोन जायखिया जिहेतु जेनेबा आमिखिया जेनेबा सासे जोबोद समायना मानसि थारैनो बियो खिफिया गुजुआ सिखोला रोखोम बुङो आरोना जेनेबा इयो ओमफ्राय आंबो थोद फाग्ला मानसि जानानै खिफिया जायो नामा रोंबाय आरो जेनेबा नुगोन र' नुबासो मिथिगोन रोंबाय आरो जेनेबा आङो नुबासो मिथिगोन र' सोरबा हौवाखा
हौवा गोनांखा हिनजाव नङाथ' ओरैखम बुङो आरो जेनेबा आङो बेफोरबायदि आरो बेफोरबायदिनो जेनेबा बानायनानै जोबोद मोजां मोनो जेनेबा कमेडियानखौ जों बांसिन मोजांसिन मोनो आरो बानायनानै रायजोफोरनिफ्रायबो अनसायनाय मोनो ओमफ्राय बेफोरखौ माने मोननानै अनसायनायखौ मोननानै थुलुंगाखौ मोननानै जोबोद गोजोननाय दं आरो नोंथांमोना जिखिनि सावथुन बानायो आथिखालाव जाखिनि जाफ्लेबाय थानाय बैखौ केरेक्टारखौ बांसिन नुनो मोनो दा बै मेसेजखौ मा होनो लुबैगोन बे समाव फंबाय जाखिनि बेहाय आथिखालनि समाव गोबां बिदिनो दा बाइकनि बाथ्रा बुंबाय दा नोङो 50-60 सायाव सालायो स्पर्ट्स बाइकखौ बे लासै सालायग्राखौ नङा होननानै बिदिबायदि नोंथांमोना मोनसे मेसेजखौ लांनो नागिरो दा फंबाय बै समाव बे बुब्लियाव आथिखालनि लाइमोनफोर जाखांफु लाइमोनफोरखौ मा बुंनो नागिरगोन जों बेनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों माने दाथ' सेंग्राफोर माने उन्दै जेनेबा जोंनि श्रेणी जेनेबा आरो जोंनिसाय एसे उन्दै जेनेबा कलेज फरायफुनाय लाइमोन जेनेबा सेंग्राफोरा जोंनि जेनेबा समान बैसोनियानो दं जेनेबा मा होनो बाइक लादों कलेजाव थांनो खिन्थु जेनेबा हेभि बाइक होननानै माने साब्रांलाबायो जेनेबा जर सुथायलाबायो जेनेबा अबेबा सोरबा बायदि जेनेबा बिदिनो एक्सिडेन्ट जादों सोरबा थैदों सोरबा खुनुस जाना दं दाबो जेनेबा लाइफआवथ' जेनेबा प्रब्लेम जाना थायो जेनेबा बेफोरबायदि जेनेबा एक्सिडेन्ट जानाय आथिं आखाइ बायनाय बेफोरबायदि जायोना ओमफ्राय बेनि सोमोन्दै जों माने फोरमायनो हागोन एबा फोरमायनो थाखाय माने ई फिल्मखौ लानाय जादोंमोन माने नोंगौ जेनेबा स्पर्ट्स बाइक नोंगौ जेनेबा लानो हायो जेनेबा बेखौथ' बयबो लायो जेनेबा लानो हायो स्पिड सालायनांगौ जेनेबा जेसेबांखिनि रान होदो जेनेबा रेस जेनेबा बेखिनिखौ साजोबनांगौ इदि नङा जेनेबा नों जेनेबा देखायनो थाखाय जेनेबा ब्रां बुंब्रां सालाबायो साबथिंलाबायो जेनेबा मानसिफोरनि गेजेराव सोरखौबा सौगोन मागोन जेनेबा बेफोरबायदि खालामनाङा बेफोरनि बादै जों खालामनाय जादों आरो नोङो जेनेबा हेभि बाइकबाबो जेनेबा नों लासैथ' सालायनो हायो नङा होमबा लिमिटाव जेनेबा खालामनानै जेनेबा एसे फ्रि लामाबाथाय नों एसे ज' सालायनो हायो नङा होमबा एसे जेनेबा ओमफ्राय आरो नों जेनेबा मानसि दुमसि गोनांबाबो ब्रां बुंब्रां सालाबायनाय ओमफ्राय स्पिड सालायनाय बेफोरनि बादै बानायनाय जादोंमोन आरो भिडिअखौ माने थारैनो बिथांमोना नैबे सर्ट कमेडि मुभि बानायनायजों लोगोसे समाजाव जानाय माखासे जेंनाफोर समाजाव जाफ्लेनाय माखासे लाइमोनफोरनि जे जायखौ जानाङा बा बेनि मोजां मेसेजखौ बिथांमोना गावसिनि कमेडि मुभिनि गेजेरजों बिथांमोना फोरमायबाय थायो आरो बिथांमोना गुबुन जे बिदिनो ससियेलनि जे मेसेज आथिखालाव जाफ्लेनाय ससियेल मेसेजफोरखौबो बिथांमोना पाब्लिश खालामो थामहिनबा बिथांमोना फोसावो आरो बेनि गेजेरजों बर' लाइमोनफोरखौ मेसेज होयो जे बे बिथिंजों थाङोब्ला जे लाइमोनफोरा गावबा गावनि जे माखासे मावनां थामहिनबा बिथांमोना जायखौ मावनाङा बेखौ मावफ्लांनाय दा बेफोरखौबो बिथांमोना मेसेज होनो थाखाय बिथांमोना सर्ट कमेडि मुभिनि गेजेरजों फोरमायबाय थायो बिथांमोना थांनाय बिसानि जे नैबे ब्रैथि सावथुन जे बान्था होनाय राननाय हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लायदों आरो बेनि गेजेरजोंनो मोनसे कम्पिटिसन जादोंमोन जे सर्ट कमेडि जे स्क्रिनिं जादोंमोन बेवहाय फार्स्ट रानार आपखौ मीना नैबे सर्ट मुभिनि गेजेरजों बिथांमोना आरजिनो हादों आं नैबे समाव नैबे राबांनिफ्राय थामहिनबा नैबे जायगानिफ्राय नोंथांमोननो नैबे एज ए प्रडाक्सननि जे बिगोमाफोर थामहिनबा बान्था मोननाय रानार आप बान्था मोननाय बिथांमोनजों सावरायबाय आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनाय गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।